जेब्लानाखि मोसौ मैसो बोरमा अमाफोरखौ जोङो kermini लैखोन जों हमदांनो हायो एबा सन्देह जों खालामो होमब्लाथाय जों kermini मुलि होयो। नोंथांमोना न'आव फिसिनाय जायखिजाया जिब जुनारनि सायाव kermini मुलि बाहायोना? बाहायखागोन, आंबो बाहायो, नोंथांमोना बयबो बाहायो जानांगौ। नाथाय जानांगौ नोंथांमोना खायसेया मोजां रिजाल्ट मोनाखैबो जानो हागौ आरो खायसेया मोनदोंबो जानो हागौ। बेफोर मानि थाखाय जायो? खायसेया मिथियो, खायसेया मिथिया। जायफ्रा मिथिया, दिनैनि बे भिडिअ'आ हेल्पफुल जानो हागौ। भिडिअ'खौ अननानै जोबजासे नायलांदो। खुलुमबाय, आं फैलाव बसुमतारी आरो बे भिडिअ'नि गेजेरजों लोगोसे दङ एम.आर. फिनुस नार्जारी आरो लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे चेनेलाव गोजोनै बरायहरनाय थाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि बे भिडिअ'नि गेजेरजों माखासे मिथिनो गोनां खोथाफोरखौ मिथिना लादिनि। जेब्लानाखि मोसौ मैसो बोरमा अमाफोरखौ जोङो kermini लैखोन जों हमदांनो हायो एबा सन्देह जों खालामो होमब्लाथाय जों kermini मुलि होयो। बेखौ जोङो ओरैनो जोङो साधारन हिसाबै जों kermini हिसाबै बाहायो। नाथाय बेफोरखौ बाहायनायनि उनाव जे अमा बोरमा एबा जुनारफोरनि सायावबो दे मोदोमावबो दे माखासे इफेक्ट खालामो एबा माखासे खहा खालामो, जों बेफोरखौ बारा केयार खालामो। बे kermini मुलिया जाहैबाय एन्टालमेन्टिक एजेन्ट। बेखायनो जेब्लानाखि kermini मुलि होयो अब्ला देहायाव बिबुफ्राव एसेब्लाबो माखासे खहा खालामो। बेखायनो जेब्लानाखि जोङो बे kermini मुलिफोरखौ होयो अब्ला जोङो थान्दा समाव देहाफ्रा जेब्ला थान्दा जायो, देहाफ्रा बा बोथोरा थान्दा बे समाव होनाया गाहाम। आरो बेखौ होयोब्ला जोंनि साफ्रोमबो फार्मारफ्रा बा जिब जुनार फिसिग्रा बिथांमोना माखासे ध्यान खालामनांगौ जायो। जेब्लानाखि डिवर्मिं खालामो माने kermini मुलि होयो, जोङो नैबे लिभार टनिकखौ होनांगौ। माने kermini मुलिफ्रा जाबाय एन्टालमेन्टिक जानायखाय बिखायाव एबा देहाफ्राव माखासे इफेक्ट खालामो, माने खहा खालामो। बेखायनो लिभारफोरनि मुलि होनांगौ जायो। दिनै बायदियाव जुदि डिवर्मिं खालामबायब्ला नेक्स्ट डेनिफ्रायनो सानथाम बा सानब्रैसोआ रानिं रेगुलार लिभार टनिकखौ होनांगौ। अब्लानिया जोंनि जुनारफ्रा एसे गोख्रों राखांफिननाय जायो। आरो जेब्ला जोङो जिब जुनारफोरखौ हेल्दि नांगौब्ला जोङो मोनसेनि उनाव मोनसे मुलिफोरखौ भिटामिनफोरखौ जों होबाय थानांगौ जायो। अब्लासो जोंनि बेबायदि खालामब्लासो जोंनि जिब जुनारफ्रा मोनसे हेल्दि मोनसे जिउ खुंनो हागोन। अब्लासो जों बेखौ हेल्दि जिब जुनारखौ जों बाहायनो मोनगोन। नङाब्ला जोङो जुदि kermini जादों बुंनानै जुदि kerminiल' मुलि होबाय थायोब्ला होमब्ला बिनि बिखाफ्राव बिनि जिब जुनारनि देहाफ्राव माखासे इफेक्ट माने खहा लाबोयो। अब्ला लाबोयोब्ला बे दुरबलानो दुरबल, गोआ आरो एबा फुङा बेबायदि जानो हागौ। अब्लानिया जोंनिनो खहा। जेखि रोखोमनि दाउ अमा बोरमा मोसौ जिखि जुनार फिसिया मानो जों जेब्लाबो हेल्दि एबा गुफुंखौ जों लुबैयो। माखासे जानायनि थाखाय जुदि जोङो फिसियो, जेरै बोरमा अमाफोरखौ जोङो फ्राय जानाय बेदरनि थाखाय फिसिनाय जायो, अब्ला जोङो मोजां बेदरखौबो मोनाबो जानो हागौ। बेखायनो जोङो जेब्ला मोजां हेल्दि जुदि जिब एबा जुनारफोरखौ जों लुबैयोब्ला जोङो जेब्लायबो मोनसेनि उनजों माबा केयार खालामनांगौ जायो। kerminiल' होनानै जानाय नङा। kermini होखांनायनि नेक्स्ट डेनिफ्रायनो सानथाम एबा सानब्रैसोआ लिभार टनिक मुलिखौ होथारनांगौ। जुदि होआब्ला देहायाव खहा खालामगोन एबा नांगौ बायदि जुनारनि माबाखौ देहाखौ मोननाय नङा। हेल्दि जुनारखौ जों मोनाबो जानो हागौ। बेखायनो जोंनि फार्मारफ्रा जेब्लायबो मोनसे ध्यानाव थानांगौ जे kermini मुलि होब्लाथाय लिभार टनिकखौ बा लिभारनिखौ होथारनांगौ। बिनि उनावबो माखासे गोबां रोखोमनि भिटामिन एरिफोर इन्जेक्सन बा माबा मोनसे होनो हायो। लिभार टनिकनि मादाव नैबे लिप 52आ एसे मोजां। बेयो लिभारनि प्लास लोगोसे बेयो माखासे जोंनि भिटामिन दंदेरोखाय बेयो लिप 52 बेयो एसे मोजां। बेखायनो जुदि जोंनि फार्मारफ्रा होयोब्ला नैबे लिभार टनिक नैबे लिप 52खौ बाहायनो हागोन। बेयो मोजां रिजाल्ट आरो बे कम्पानियाबो मोजां कम्पानि, हिमालया कम्पानि, बेखौ होनो हागोन। जुदि सोरबा डिवर्मिं खालामोब्ला
एबा जिबनाव जुनारनाव केरमि जादोंखौ सन्देह खालामदोंब्ला होमब्ला डाइरेक्ट केरमिनिल' मुलि लाङा लाबानो बा केरमिनिल' होआ लाबानो जिखुनु मोजां लिभार टनिकखौ होथारनांगौ, अब्लासो जोंनि जिब जुनारफ्रा हेल्दि थायो। आं आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मदद मोनबाय जानांगौ। मिथियैफ्राबो मिथिबाय। भिडिअखौ हेल्पफुल मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। बेबायदिनो आङो जिब जुनार फिसिनायनि सोमोन्दै आरो आबादनि सोमोन्दै भिडिअखौ लाफिनबाय थासिगोन। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। गोजोन्थों।